नै बे जिंखा बेनिफ्राय बिदिया भल आं दैयाव सोमनासो लगायदो बुगानायखाय थाब रज'गोन खोमा होननानै दा मादिर सिगाङाव आफा माथ' बिदि सोमामोन माबाखौसो सोमोमोन मा होनना बुङो दुन्दिया बेगरखौ बे फानलु फिरिंगि बे फिसा फिसा बेखौ दा एफबना होगोन आं दाबसे जायगायावनो बख'नानै बे नोंनिया आखायाव हामाखौ बे आलुआ जेबो बे मटरा ओरैनो टाइम पासनि थाखाय बिनि गेजेर गेजेर माय बेफोरखौ साया होनो थाखाय गिबाव श' पिस बैयाव लगायबाय थाइसे बेखौ बेनिफ्राय बेखौ नैबे बे माबाया दुब्लिखाय लाबोनाया बे मा होनना बुङो बेखौ स्कुवास जायो बेयाव माबा होबाय ना केरेला भात केरेला लाबोनाय sedang dia Rồi bé भात केरेला Anggrikola बेखौ मा गायो होमबा गायबाय गाइस बेखौ थैनो नाङा गाइस बे थैबाथाय आं मोनगोन गाइस जायाबाबो मोनलाबाबो हारा हारा नुबानो गाइस आं फिसा जागोन गाइस Đây yang mama gaide be bindi be beans begot kau di nahang karena kita nih kamu sih nangen kemana हाया जोबोद गोरा बेयाव आरो दैनि एसे आंखालनि थाखाय दैखौ होजोबनो हायाखै बेखाय गल गल होनानै नै गल गल राननो होआ आं फुंनि मानानै होबाय थागोन फुङाव होनो हायाबा मोनाबिलियाव होथारगोन नङाबा मोनाबिलियाव होगोन माने सिना थाबाय थागोन ना हेल' लोगोफोर गोजोन मोनाबिलि सानैजों मैगं गायबाय थादो बेवहाय भेन्डि गायनाय जाबाय बेनिफ्राय बै सिगाङावहा दा बिन्स गायबाय थादों जाना बिन्स गायबाय थादों बे हाया एकदम जोबोद गोरा जानानै दङ आरो दै मोनाखै अखा खनसेबो हायाखै दा बिनि थाखाय आं बे गुल गुलावहा दै होग्रोना लाबाय बिनि उनाव गरसे गरसे गायबाय दा बेनिफ्राय दा फुङाव सानसेयावहा खनसेब्लाबो दै होबा माने गोख्रै ओंखारगोन होननानै आं सानदों दा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै दा आंबो एसां एक्सपिरियेन्स गैया सिगाङावहा थेवबाबो बाबाया गायनायफोरखौ नायोमोन आरो एसे मावनायखौ मनाव दं गोसोआवहा दङ बेखौनो बेनिखायनो जान गायजोब्बायना बा मोजां नुदों माथो गुल गुल हो गुल गुल मोजां नुदों गायजोब्बाय बेसेबां दंख' बाय बेखौ माहा गायगोन दा र' बुंना दे होमबा मिनि गार्डेन जोंखानिनि टाइम पास मोनाबिलि आरो फुंबिलियावहा दै होनो थाखाय नङा होमबा 5 बिथांखि मार्च माहनि 2023 दा खय दिनाव ओंखारो बेफोरखौबो नायगोन र' जोङो बेनिखायनो बे ब्लगखौ बनायबाय जाहाथे जोंबो मोनसे भिडिअखौ नुबा अनुमान मोनगोन माने खय तारिखआव गायनाय माब्ला ओंखारखो दा बेयावहा मा गायदो बे बेसेबां दिन लायो दा आंथ' मा मोनलाय जान गायबोनाया जोङो थाइबें
खय दिनाव माया ओंखारो जों माने मिथिसिगोन ना होमबा भिडिअखौ नायबा माने थिगानो लोगोफोर बिदिब्ला दिनै एसेयावनो दिनैसै बाय बाय गोजोन्थों